दिनै बेरे फुंजानि खारौ खान्दाय बिबार खननो फैदों आङो। दङ सिरिनानै दंलाजोबो। फ्राय 20थासो दंदां। मोजां नायबाय। आबा बेखौ बियो बियो खारौ खान्दाय बिबार। खारौ खान्दाय बिबार। खारौ खान्दाय दे मा खालामो दे बेखौ? मा खालामो? सायो। सायनानै मा खालामो? एवजानोसै। एवनांगौ नङाबा बाथोन जानांगौ ना? सायनोसै दे। दे सायदो। बै सिंनिखौ गारदो। फिथरखौ गार। नै बिदिखौ गारनांगौ, नै बिदिखौल' गारनांगौ। बेखौ नाङा। गार। जेरावबो थायो बेयो मोनबा। बेयो हा? बेगर? बेखौ ओरै बोखादो। बिदि बोखादो। रोंबाय? दसेनो रोंबायबो ना? खारौ खान्दाय बिबाराय हराव थफियो, हरावनो बारो हरावनो सिरिफिनो। भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो फारिनो। माबायदि सङो बा एवो। बेयो थारैनो ओंख्रि जानायाव बारा मोजां नङा दे। ओंख्रि जायोब्ला बारा थिग जाया। एवनानै जायोब्ला मोजां। आरो मोनसेया जाहैबाय सावनानै सिफ्लेनानै जायोब्ला आरो साबसिनबाव बिराद गोथाव मोनजायो। खदै गलायथारो आंहा। जोबजासिम नायलांबाय थादो, नुबाय थागोन गासिबो। बेनो खारौ खान्दायनि आबुं महरा। जायफ्रा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोनखौ अननानै आङो आखाइ खबजबै खावलायहरदों। साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्टआव हरदो माबायदि आरोबाव जाबावो खारौ खान्दाय बिबारखौ। आंथ' फुंनि समावनो बिराद गोथाव मोनो। ब्रेकफास्टआव जुदि मोनजायोब्ला बिराद गोथाव आरो। बेखौ फिसा सायनानै लानाया मोजां। बारा गिदिरब्ला संख्रि बानलु नांनाया एसे खम जायो आरो गांलाबद्राय थायो। ओंखायनो फिसा नांगौबादि सुनानै लाग्रोनोसै। खेबनै खेबथामसो सुजायो। मोजाङै सुनानै लादो। रेडि जाबाय दाना। सुखांबायानो। सारायखौ फुदुंनानै लाग्रोदो। बे मा जिनिस मिथिगौ ना? बेयो जाहैबाय जिंखानि बिगुर। बेखौबो दिनैहाय ब्रेकफास्टआव एवनानै बाथोन देनानै जागोन। फार्स्टआव बेखौसो बानायग्रोगोन आङो। जिंखाखौ एवग्रोबाय। बाहाय संख्रि बानलुफोरखौ नांगौसेबां होदो। हालदै एसे होदो। बेनिफ्राय मोननायसिम एवबानो जाबाय। 15निफ्राय 20 मिनिटसो लानो हागौ मोननो थाखाय। संबाय थानोसै मोनजासिम। नुखायो, सिनायखायो। एक्सपिरियेन्सआ बयहाबो दंखायो। मोनबायानो। जाजाबाय। गोथाङै जाजाजोबखायो बिसोरो। थबसियाव दै होनानै आराम बेखौ
थिं थख' थिं होथानसै देलु देला देनानै जाबाय। एबार खारौ खान्दायनि बाहाग थावखौ नांगौसेबां होदो। बांद्राय बुरजाबाबो देहानि थाखाय खहा खालामो। सामब्राम बानलु एसे हरग्रोदो। बेखौ एसे कालार चेन्ज जाजासिम एवथ्रमबानो जाबाय। बांद्रायबो एवनाङा, दाहायबो जाहैखागोन नालाय। बेनिफ्राय जानाय बायदि मोनोब्ला, मोनथिखागौ बयबो, जानाय बायदि मोनोब्ला आरामनो होसननायनि साखाफारा जाबानो जाबाय। आरो बेखौ हरदो फारि फारिनो। संख्रि बानलु होनायखौथ' आरो माथो होनबावनो, बयनावबो एक्सपिरियेन्स दंखायो। एवलांदो, एवबाय थादो, खोबहाबदो दसे। जिंकानि बाथोन, बाराबो देनाङा, एसे देलु देला देबानो जायो। थाब थाबनो संहरबाय थादो। नांगौसेबां संख्रि होदो, हालदै होदो। मस्लाफोरखौ होलायाबाबो जायो, होबा गोथावसिनबो मोनजायो, खिन्थु होनाङा बेहाय। ब्रेकफास्टआव बांद्राय मस्ला मस्लि जानाया मोजां नङा। खारौ खान्दाया स्पेसियेलि ब्रेकफास्टनि थाखाय बिराद मोजां। जों हागौमानि गोखाखौ एसे जानांगौ फुंनि समाव। मालाया मा होनो आं मिथिया, खिन्थु बे आरो आंनि आइडियायाव जाबायानो। जिबानिफ्राय 25 मिनिट लायो थियारि जानो, मोनहोफुंनो। दानिया मोनबा ओंखामजों रेडि। नै जाबाय। नैबे जाहैबाय गेजेरना फिसाजोनि बाहाग। फिसाजोआ गोसोम नुबाथाय जाया, ओरैबायदि सानो गोसोम जाबा गावहा गोसोम जागोननो, ओंखायनो जाया, बे गोसोम नुबानो जाया, देनां देरबासो जागोननो जमनानै दं। बेना आलुआनोसै, फुङाव आलु जायो, आलुखौनो सामफ्रामबो रुनानै होयो आरो बेखौनो जायो। बे आलुजोंनो मोजां जायो। बांद्राय मेथाइ थेथाइ जाहोनाय जाया, एफा एफा जायो, खिन्थु मोनजाबा बिराद जायो मेथाइखौबो। बेखौनो लादु बानायना होनोसै फिसाजोनो। जोंना खारौ खान्दाय बिबार आरो मोनसेया जाहैबाय जिंकानि बिगुर एवथ्रमनानै देनाय, गोथावथार। बेजोंनो मोजां खहाबो फुंनि समाव। जाबाय। दे नायदो साइजखौ माबायदि नुदों। मेजेम हारिनि बायदि नुयो। मैखुनथां बालथांबो नुयो एसे। एक्जेक्टलि मैखुन नङा, बेयो खारौ खान्दायानो। बेयो जाहैबाय जिंकानि बाथोन। बानलुखौ थाइनै थाइथाम होनाय जादोंमोन, गोसा जासिगोन बे जिंकाया। आरो बेथ' एवनायल' नालाय, देदोंब्ला एसे फिसाजोखौ एसे हांहां जादों। आलुखौ एसे हरदेरदां। जानोसै जाबाय, बिराद टेस्ट। गोथाव, जोबोर गोथाव। जायफोर जाफेरबाय कमेन्ट हरदो माबायदि मोनो।
एसे गोखा मोनो गोखाब्लाबो गोथाव बिनि समा गोथाव आरो ओंखायनो कमेन्ट हरदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामदो खेबसे बुंहरबावबाय लाइक खालाम शेयार खालाम जाहाथे बयनिबो मुलुगाव बेफोरबायदि दे जाबाय जाग्रा मुवाया जेरावबो गोसारो थेंक इउ फर वाचिं